जों दिनैयो जोंनि सारा त्रिपुरानि जत मिडिया दंनायनो आं आंनि खाबाय खुबाय हामबाय फारो ताम हंखाय जोंनो गाजे सामुङो हेल्प खालायना फायमान बागै आं हामजाखा ओंखाय दिनै नांगुक मानि जों दाबुक जे प्रेस मिट फायो और आगरतला प्रेस क्लाबो जोंनि अ प्रेस मिट ओंखा थांनाय जों गोबां मा साल रमैनो नय दफा दाबिनि तुय गभर्नमेंट बाय त्रिपुरानि सरकार बाय सालायखा एके सालायमानि परे माइनुस बो मांखा मानमानि परे कोनो माइनुस सिमिरियो जोंनो कोनो किछु कार्यकरी खालाया जोंनि काम न तांगिया ता रिनाय बसाया रिया बसाया माइनुस कागज सिमिनो जोंनो रि दङ ओंखाय आबुनि बागै जों थांनाय 22 तारिख सेप्टेम्बर 2021 अ तारिखआव जों प्रेस मिट खायखा 6 तारिख अक्टोबर 2021 इन तारिखआव जों आसाम आगरतला रूट चम्पकनगर ब्रिज गानाव कायसा जोंनि चबा कतर खायो जों लामा कासनानि बागै जोंनि दाबि मानिया सात पर्यन्त कासनानि बागै जों सरकारनो जों कायसा अनुरोध खायो ओंखाय आबुनो दाबुक अ अनुरोध ताम हंखाय जोंनि किसु प्रब्लेम बाय हिनबा जोंबो रां पैसा जारनि नग परिबार रां पैसानि दरकार ओंखाय दाबुक तो फुजानि पारपास और दुर्गा पूजा जतनो हिंदू धर्म मानिलायो जतनो खुलुमलायो आबुनि बागै जों अ फुजाओ खाय जोंनि बर'बो बेसि फायमैया उनाय कारण रां पैसानि समस्या दं माने बागुला आबुनि बागै जों तैसा अ आंदोलन पिसाइरि दिखा बाहायके जोंनि आंदोलन तैसा आगावै थां हमाखाय पिसाइ थां हमाखाय बिसकांनि 27 तारिख अक्टोबर 2021 आसुगो जों लक्ष्मी पूजा लाइद्रब निजराव जों आंदोलन खायसिनाय आरोबो जों चबा कटन खायनाय दाबुक जोंनि आंदोलन अंखांखाय बर'बो गोबां फायनाय जोंनि अर साइसा 1000 जों टारगेट थायो जोंनि जे मेम्बार फायनानि बागै और आंदोलन ओंखाय जों जत दाबि मानिया सा पर्यन्त जों आंदोलन याखायाखै अरनो जों आसुगै लाम जोंनि आसाम आगरतला लाहार कासैनो दंनाय जों आबुनि बागै दिनैयो आं जतन काबो जतन कयो जोंनि जे स्वाभाविक जीवन फायो जों तंगजांव फायै ताबुक जरा जोंनि तंगजां उंया मान थायो माया जोंनि शांति सम्प्रीति उंयानि बागै जों ताबुक बुखा दुमा हामियाखौ ताम हंखाय जों बुसकांव तैबो आंदोलन कदर खायथान बागै जों कानो जों ताबुक मा कयो ताम हंखाय जोंनि केस पाया जोंनि मानथाय माया तंथाय करे जाथाय करे सरकार जोंनो सुजुग सुबिदानि कासै तनिखा आबुनि बागैनो जों बुसकांव हंखाय जों कायसा जत सालान्दार खायनाय जत स्वाभाविक जीवन किफिल फायनाय रक तंगजांव फायनाय रक कायसाबोनो बाद उंया मा खायो कायसाबोनो कारजाया मा खायो जों जोंनि अ आंदोलन फायलायनानै बागै जों जतन काबुक दङ रेंबो दङ ओंखाय जों बुसकांनि 20 तारिख अक्टोबरावहाय जों सर्वदलीय तुये जों कायसा मिटिं खायनाय मिटिं खायमानि परेव आंदोलन 27 तारिखआव खायनाय जों जत जोंनि सालान्दार पार्टी दंनाय और 48टा दल दङ जों स्वाभाविक जीवन किफिल फायनाय टीएमबी नि हयते एटीटीएफ नि हयते एनएलएफटी टीआरए टीटीवाईएफ टीटीबीएफ टीएनएसएफ बीएमसीटी जत दल मिलिनो अब 48टा दल काव अ 48टा दल ताबुक जतनो आंदोलन के फायलायसिनाय ताम हंखाय जोंनि मानथाय ताबुक माइयाखौ जों काहामखाय ओंखाय आगि बामफ्रोमनि आमालो किसा मासारिखा रिफन आबो जतनो अराय पराय उंजा जोंनि मानथाय माने निने आबो 10 टाका खकजी माना थांखांखाय खकबा मानो खकताम मानो आमति हेरक उंगै दङ आबुनि बागैनो जों बुखा दुमानि पान्दा जोंनि त्रिपुरानि सरकाराव तंगजांव तंनानि मुसुंखांखाय जोंनि अ दाबिनो रिनि उंथुं जुदि शांति सम्प्रीतिआव तंनानि मुसुंखाय जोंनि दाबिनो पुरन खायनानि उंथुं होननाय जों त्रिपुरा सरकारनो काबावो अंया हांखाय त्रिपुरा तेबो अशांति फायनाय आबोरबो जों सायमानो बेखाय ताबु जों बिसकांनि 27 तारिख ठीक अक्टोबर 2021 ओंखाय आसाम आगरतला लाहार कासनाय ओंखाय जों 20 तारिख 21 तारिखआव जों जत सर्वदलीय मिटिं आचुगै सिद्धांत नाफियोनाय तैसा सुदूर आसाम आगरतला लाहार कासमाबाय अंया हिंखाय जोंनि बिलुनिया रूट बुचुं कासैमानो
गोबां मा जागोन जों जाजारि एको खायै जों कासलायसिनानि आबोतर जों चिन्ताधारा नासिना आसाम आगरतला बदहल कासुराय चम्पकनगर चन्द्र साधुपारा ও एको और ब्रिज तंनाय गानाव न जों कासलायनाय आगि जे तुंमा जागा ও जागा न जों खायता बसु दिनि बाय खावजान आबोत अनिर्दिष्ट काल समय करिता যতটুক गभर्नमेंट जों माय फायो आलोचना उया साक साफाया साक पर्यन्त जों जोंनो चिनि दाबि गसिया साक पर्यन्त जों कासैनो तुंसिनाय आरो न जों लामाव थुलायनाय आरो न तंलायनाय आरो न जों आन्दोलन फदर खायो चिन जबानो जों खायथांनाय अनिर्दिष्ट